जोबोद गोजोननाय मोनदों दिनै क'क्राझार जिल्लानि मोनसे गोख्रों दख'र आफाद गसाइगाव दख'र आफाद बिथांमोना 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय दख'रानि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय गासै 48 स्टुडेन्ट बिथांमोनखौ बरायदों दिनै गसाइगाव हिनजावसा गोजौ फरायसालियाव आरो बे बरायनाय हाबाफारियाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो बर' बिजोंनिफ्राय फरायनाय जायफोर फार्स्ट डिभिजन मोनो बिथांमोनखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्राय जों बरायबोदों आरो बराय जों मोनसे डेटाखौ जोङो सानदोंमोन जों डेटायाव नुदों 2002 मायथाइयाव जों जेब्ला सानजेनदोंमोन बर' बिजोंनिफ्राय बेसेबां फरायसाया बर' बिजोङाव पास जायो जों 2002 मायथाइयाव जों नुदोंमोन मात्र अनलि 66 फरायसायाल' बर' बिजोंनिफ्राय पास जानो हादोंमोन जों नुदों एखमब्ला 18,000 एखमब्ला 17,000 एखमब्ला 16,000 फरायसाफ्रा बर' बिजोंनिफ्राय परीक्षा होयो देग्लाय 16,597 फरायसाया बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक परीक्षा लिरदोंमोन आरो बेनि गेजेराव 13,953 फरायसाया उथ्रिसारनो हादों आरो बेनि गेजेराव 3,510 गासै 3,510 फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिनो हादों 2002 मायथाइयाव अनलि 66 मोन बेयो फैयै देग्लाय 3,510 फरायसाया उथ्रिसारनो हादों आरो सेकेन्ड डिभिजन मोनदों देग्लाय 7,609 आरो थार्ड डिभिजन मोनदों 2,934 आरो जों जौखोन्दोखौ नायोब्ला जौखोन्दोआ जाहैबाय 84.07 माने जों देग्लाय जों नुदों गुबुन बोसोरनि रुजुनायाव देग्लाय बर'फोरनि उथ्रिसारनाय हारा एसे जौगादों आरो जोंनि थांखिया बेनो जे बर' माहारिखौ जों जुदि जौगाहोनांगौब्ला जोंनि फरायसाफोरखौ जोङो सुबुं सम्पद जों बानायनो थाखाय बिथांमोनखौ गोजौ सोलोंथाइ जों लाहोनांगोन आरो बेनि थाखायनो बेखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 2007 आव जोङो मिशन क्वालिटि इडुकेसन होननाय मोनसे मावथांखि लादोंमोन आरो बेखौ फैयै जोङो 2001 मायथाइयाव जों गोदान मोनसे जों मावथांखि लाबोदों आरो बे मावथांखियानो जाहैबाय मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन माने जोङो बे मिशननि गेजेरजों जों 2 बोसोर जोङो सोलोंथाइनि सायाव खामानि मावनो थाखाय जों थांखि लादों बर' बिजोङाव माखासे जेंनाफोर दङ आरो बे जेंनाफोरखौ जोङो गैया खालामथाय सुस्रांनो थाखाय जोङो बे मिशननि गेजेरजोंनो जोङो खामानि मावनो जों मावथांखिखौ दुलाराय बर' फरायसाफ्रा लानाय जादों आरो जों मिजिंथियो जोंनि दिथागिरि जोंनि बिमा बिफा जोंनि फोरोंगिरि आरो जोंनि फरायसाफोरा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि बेखौ जुदि मदद होयोब्ला बिथांमोना जुदि आजावना नायोब्ला बर' हारिया फैबाय थानाय 30 बोसोरनि उनाव जों सोलोंथाइनि बिथिङाव जों जौगागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोथायनाय दङ गोजोनथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबाव जायफोर फरायसाया देग्लाय 2023 मायथाइयाव मेट्रिक परीक्षाखौ बर' बिजोंनिफ्राय बिथांमोना उथ्रिसारनो हाबाय बिथांमोना हायार सेकेन्डारि फरायगोन दा बिथांमोननि थाखाय देग्लाय बोसोराव क्लास 11 निफ्राय बर' बिजोंजोंनो आर्ट्स आयदाखौ आर्ट्स स्ट्रिमखौ बिथांमोना बर' बिजोंजोंनो फरायनो हानाय खाबुखौ बिथांमोना मोनबाय आरो फैगोन बोसोरनिफ्राय साइन्स आरो कमार्स बेयावबो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा 11-12 आव साइन्स आरो कमार्सखौ फरायनो हानायनि खाबुखौ बिथांमोना मोननो थांगासिनो दं आरो बेनि थाखाय ट्रान्सलेसननि खामानिया अलरेडि स्टार्ट जाबाय थादों आरो आं मिजिंथियो जोंनि फरायसाफोरा आरोबाव जुदि गावनि बर' बिमा रावजोंनो 11-12 खौ जुदि फरायनो मोनोब्ला आरोबाव जोंनि गेजेराव साबसिन फरायसाया जोंनि गेजेरनिफ्राय ओंखारगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ निउ एडुकेसन पलिसि 2020 बियो अलरेडि मैया 3 जुनाव आसाम सरकारा बेखौ गुवाहाटी इउनिभारसिटियाव बेखौ बेखेवनाय जाबाय आरोखि थारमाने मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय आरोखि दा बेनि गेजेरजों निउ एडुकेसननि पलिसिनि गेजेरजों जों मिन्थिनायाव जेरै जोङो मेट्रिक परीक्षा लिरदोंमोन बे मेट्रिक परीक्षा जाला आरोखि मानोना 9, 10, 11, 12 मोनसे क्लास जासिगोन बेनि उनाव क्लास 12 नि उनावसो मेट्रिक परीक्षा बायदि मोनसे एग्जाम जागोन आरो खिन्थु बेयो नङा माने सेमिस्टार सिस्टेमै परीक्षा जागोन 6 मासनि उनाव सासे फरायसाया परीक्षा होलांबाय थानांगोन बेनि उनाव क्लास 12 मोननायनि उनाव बियो मेट्रिक बायदि मोनसे रिजाल्टखौ होनांगोन आरोखि आरो जों नुदों डिग्री लेभेल जिथु डिग्री कोर्स बेबो 4 बोसोर जाबाय आगोलाव 3 बोसोरमोन निउ एडुकेसन पलिसिनि बायदिब्ला 4 बोसोर जागोन बेवहायबो मोनसे टार्म्स दङ सोरबा सासे फरायसाया डिग्रीयाव एडमिसन लादोंमोन बे बोसोरसेल' फरायबाय
खिन्थु बोसोरसे फरायनायनि उनाव माबा मोनसे जाहोनाव बियो डिग्रीखौ कमप्लिट खालामनो हायाखिसै खिन्थु बोसोरसे फरायब्लाबो बिनो मा सार्टिफिकेट होनाय जागोन आरोखि बियो 2 बोसोर फरायबाय डिग्रीखौ 2 बोसोरनि उनाव कमप्लिट खालामनो हायाखिसै 2 बोसोर कमप्लिट खालामनायनि उनाव बिनो मा डिप्ल'मा होनाय जागोन आरोखि खिन्थु 3 बोसोर फरायबाय बियो 3 बोसोरनि उनाव बियो 4 बोसोर कमप्लिट खालामनो हायाखिसै 3 बोसोर फरायनायनि उनाव बिनो डिग्री सार्टिफिकेट होनाय जागोन आरोखि खिन्थु 4 बोसोरा ओरैबायदि स्टुडेन्टआ फरायनांगोन जाय फरायसाया पिजि एमए फरायनो गोसो बे फरायसाया 4 बोसोरखौ कमप्लिट खालामबासो बियो मा मास्टार डिग्री फरायनायनि खाबुखौ मोनगोन निउ इडुकेसन पलिसिनि जि गोदान नेमखान्थिया बेबायदि आरोखि